खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां आसाम पुलिसाव फिन BMI टेस्ट उदै देरनाय एबा मोदोम गिदिर पुलिसफोरा खैफोदाव गोग्लैदों नंगौ आसाम पुलिसनि BMI टेस्ट खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय उदै देरनाय एबा मोदोम गिदिर पुलिसफोरनि सायाव बे समाव Dgp Gp सिंनि गिदिर सांग्रांथि नंगौ नोंथाङा थार बाथ्राखौनो खोनादों आसाम पुलिसा रायजोआव फिन BMI टेस्ट खालामनाया जागायबाय आरो बे आनजाद नायनायखौ नोगोरमानि 4थि आरो 10थि APBNआव खालामनाय जायो उदै देरनाय एबा मोदोम गिदिर पुलिसफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन एबा उदै देरनाय मोदोम गिदिर पुलिसफोरा गावनि साख्रिखौबो खोमानांनो हागौ लोगोसे 17 आगस्तनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लाफोराव BMI आनजादा जागोन थारैनो बे BMI टेस्टखौ खालामनाया माखासे मोदोम गिदिर आरो उदै गिदिर पुलिसफोरनि थाखाय खैफोद लाना फैदों जुदि मोदोम गिदिर पुलिसफोरा थाबैनो गावनि अजन बारा जानायखौ खमायना लाया अब्ला गावनि साख्रिखौनो खोमाना लानो गोनां जागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन